थांनानै थांखायनो जोङो जे जोंनो बाहायखौ थाग देरा हा कतर मा कायसा दुंबुर हाय कायसा जागा दैज्लांनि तलाबो बरंसो अलरेडी हानि बोसारो ता बाहायनो कम कायसा दायगरिनि रंगखा ब्रो सेटलमेन्ट होनैनि रंगखना आरो नो सकामफ्रा थांखा दुंबुर एरिया दैज्लां एरियानि थाखाय आरो बरबो कक्साफ्रो बरकसाव मेदाम जों अरनो बाजार पटरमा तमानि और पाराखोदमा तमानि आबार करि खाने थांखा हनि साव आबार बादि आरो लख द्रुन हि जेटा मोजां माने लख कानि आरो नसिनि बररो काबो जे कंजानाय साजनाय बेलाखे क्राइसिस संनाय तोंसिनि बेलाखे कंकेसो साके सब माने बिसिङो आबो कायसा संनो राजनीति थांनानै बिसिति सेक्रेट नाजक माने कायसा मारि दुंबुर ते कायसा आपने नसिनि बेलाखे किरमा संसाने थाखा लेबी सिनि अहानि बोसारो कंनो कंगाय सामो साबाय राजानि नायको माने बिसिंति खायै राजानि राजते सिनि राजा खा त्रिपुरा बेलाखे चिकेते ते हायफानो सिनि राजा के बेलाखे वीर सेकेंड वर्ल्ड वॉर ऑफ पृथ्वी कायसा जुद्ध पटो वाला लाइथाने रवा जुद्ध लाइथाने रवा सिनि राजानि कायसा सिनि मंतबो तेता जों भारतनि संविधान के जोंताबा आइन नुबाय दं माने भारतनि संविधान सिनि त्रिपुरानि राजानि गोबां दैदुनि दं माने आइन दंखाबो भारतनि संविधान दाजाखौ इखो अमायके सिनि जागो दंनायनि बसंर दिनै राजनीति खालायनो थांनानै थांखानिबो कांग्रेसनि आमलफोरा नायदि हाथायदामासिं थालं जगन्नाथ सालायखा थाइबं गोथों रघुनाथ सालायखा थारै गोथों रघुनाथ सालायखा अबाहेरक सोंलोगो आनि जायफोरनिसिम आं मोजां थानायनि कमनांगौ साइटो राजनीति थांखानिबो तामाने बागै जों राजनीति नेशनल पार्टीनो याकारै ताबो जों जे अ मुभमेन्ट त्रिपुरा मथा एबाखौनो त्रिपुरा सारनि कायसा बुथुमनानै बनानो त्रिपुरा मथा त्रिपुरा सारनि कायसा बुथुमनानै अब न त्रिपुरा मथा अब सिम्पली बाबे बगालेके जोंहा सजानायखौ बगाले एत सिम्पल काहाखौनाखा आनारसनि कायसा मगन चिकन नायनायले आनारसनि बुथाव अनलै बनायदि आनारसनि चिकन कायसा मगन दङ मगन बेले बुथुमनानै आंनो से कायसा बुथायनो बिसिङो गोथैना कायसा थाव आबायनो जों टुकरा नि कमानि गोबां आनसर पार्टी खालायले कमानि दिनै बुथुखा थायो आनारस मगन हायख्लायसो कायसा बुथुम खायमा कायसा सिम्बल कायसा वाला मसुसा सिम्बल सिनि अब बुथुम मगन चिकन आनारसनि मगन चिकन बुथुमनानै परे कायसा बुथाय गोथैमा थांनानै हाय जिनि अरनि हायखानो अदफानि लक समाने कायसा गोथै एबाखानो बखि खाजा एबाखानो दिनै लाइबमा गोथां आथिफ्रा मथा एबाखानो आनारसनि बिसिङो जेटा गोथै दंनाहाय अदफानि कपाल दिनै अथिफ्रा मथा एबाखानो आनारसनि बिसिङो गोथै नाहाय आबहाय दिनै कपाल तालिकाव सुजानानै नायतो आबनो दिनै बसकानि लराय जों सिपिएमनि आमोलाव बाहायनो फगनानि करिया ताकुते बहुतसो सिपिएमनि आमोलाव मोनोखा आबहावा नायनायनि बसा 200 टाकाखौ बरगोन बोरैबा मा फालखा बोरैनो जलाराव दिनै नाहार मोनते केरुखा दिनै हानि बोसाराव जलाय बास लांलो ड्राग्स जानानै सोलोखा देनराय नालायखा लास्ट लिबाराव कमाखलायखा बरनो अहाव पदे दिनै बन्चित खायजागै दिनै मा खायसा खायसिनि आता जेमन चाकरी क्षेत्र बसं नरलिया व्यवसाय वाणिज्य खायथानि बसिन आरो सखानिया जों खालायनानै दिनै सेफ सिकिउरिटि खालायलिया ताते रामरा हाय जागाराव दिनै कायसा दुकान फानो करै अबायके कतर माने टाउन रो कतर कॉलेज रो कतर हॉस्पिटल कतर सिनि तबो माने ताजमन हॉस्पिटल हायरो सिनि या फालो करि था उनि थांखा आबाद माने एमन किनि संसाव सखायखा आं 2016 नि 23 नवेम्बर के तांग आ दिन आं मैथमानो लास्ट जब आईपीएल तीसरो कॉक जगनी जिने आफ्टर मातो जब मीटिंग खाइने ने थांगायफ्रो अब खितार जगनी अब खाला चिकित्सा चलो खाइ जगनी ओ हाने बसारोनो आवर को लवते हारुलिया आवर को लव स्टेबल ग्राउंड ते मीटिंग खाइरोलिया हने बरमी कायसा टारगेट नामानी अब बदे सीपीएम ने आमरो बहायने एमन किनि संसार का बोरै रे खाइजाखा गेंरे खाइजाखा जिने
बोरै गुसारक माने थांखानि हिंखानि बेलायखानि किरिमा संसानखा साब बैसार तापु कैसे दुकानों पे आई मनिया हाथी साराय मनिया ओ माहिके किरिमा